रायजो राजा नोंथांमोन नैबे भिडिअनि क्लिप्सआनो फोरमान होदों मानोना सान्थालिफोरा फरेस्टारनि सायाव मोनसे गाज्रि एलिगेसन लाबोदोंमोन। मानोना फरेस्टारफोरा सान्थालि आइजोफोरनि आखायाव माने आखाइ होदोंमोन आरो गाज्रि बेबहार खालामदोंमोन। नैबे जिथुनाखि गाज्रि एलिगेसन लाबोनाय बेयो थारैनो नंखायमोन आरो नैबे भिडिअनि क्लिप्सआनो फोरमायदों रायजो राजा नोंथांमोन। मानोना जायफोर माने सान्थालिफ्रा माने इलिगेलै अबैध भाबै माने फरेस्टनि जिथुनाखि हा सरकारि जे फरेस्टनि हाखौ जे अबैध आरो इलिगेल भाबै जे दखल खालामनानै दंमोन, बै मानसिफोरखौ माने 25 जन हमनानै लाबोनानै फरेस्टारफोरा मा खालामदोंमोन, मोजाङैसो माने बुजायदोंमोन, माने जोबोद बुजायदोंमोन आरो बुजायनायनि गेजेरजों आरो बै मानसिफोरखौ सोंदोंमोन फरेस्टार डिपार्टमेन्टआ, नोंथांमोना बेयाव माबा मोनसे खस्थ' मोनदों नामा, माबा मोनसे दुखु मोनदों नामा, नैबेबायदि गोबां माने सोंथि खालामदोंमोन आरो समाय जाहोदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। जोबोद मोजां समाय जाहोदोंमोन। मानोना दिनैनिफ्राय माने बेबायदि माने इलिगेलै अबैध भाबै माने बेबायदि सरकारि माने रिजार्भ हाखौ माने दखल खालामला होननानै समाय जाहोदोंमोन रायजो राजानो। समाय जाहोनानै बे मानसिफोरखौ हगारनायसो जादोंमोन, माने गावबा गाव न'आव थिनहरफिननाय जादोंमोन। दा रायजो राजा नोंथांमोन, जिथुनाखि सान्थालिफ्रा फरेस्ट डिपार्टमेन्टनि सायाव जि एलिगेसन, ओरैबायदि गाज्रि एलिगेसन माने नंखाय एलिगेसन खालामनानै जे रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसखौ गाग्लोबबाय, गारि बुख्रुबबाय, नथि पत्र सावजोबबाय, पुलिसफोरखौ गोबां पुलिसफोरखौ जोखोम खालामबाय। थ' बियो माने एकदम जोबोद दुखुनांथावना आरोना, बेबायदि आरो जोबोद दुखुनांथावना। माने बे समाव आङो खावलायगोनसो, मानोना जोंहा सान्थालि फंबायमोन बा आदामोन, माने बे रुनिकाटा रेन्ज अफिसा माने बबेबा मोनसेल' हारिनि थाखाय नङा, बियो मोनफ्रोमबो बड'लेण्डनि सिङाव थानाय, बिटिसिनि सिङाव थानाय, बिटिआरनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जाथि जनजातिफोरनिनो बियो मोनसे धोन सम्पद, माने रैखाथि हान्जा रायजो राजा नोंथांमोन। सवेल कनजारभेसन ना, फरेस्ट कनजारभेसन माने रैखाथि होग्रा बे मोनसे हान्जा, माने प्रखाखन बिसोरो। थ' बयनिबो थाखाय आरोना, दा बयनिबो थाखाय माने बियो जों बयनिबो थाखायनो। दा बियो सोरबा मोनसेल' हारिनि थाखाय नङा। थ' बेयाव माने जोबोद माने बियो दुखुनांथावना जादों। माने जि गाज्रि एलिगेसन लाबोनानै जिथुनाखि बेबायदि माने जि माने उपद्र खालामनाया बेयो जोबोद माने दुखुनांथावना आरोना। थ' जोङो सान्थिखौ जोङो जेब्लाबो हास्थायनांगोन। माने मोनफ्रोमबो जनजाथिया माने सान्थिखौ हास्थायब्लासो, गोजोनखौ हास्थायब्लासो माने बड'लेण्डनि सिङाव गोजोना फैगोन, सान्थिया फैगोन। नाथाय जोङो बेबायदि माबा मोनसे फिसा गोरोन्थि जाब्लानो बबेबा थाना गाग्लोबनाय, बबेबा माबा फरेस्ट रेन्ज अफिस गाग्लोबनाय, नै बेफोरबायदि माबाफ्रा माने मोजां नङा। माखासे जोङो सावरायनायनि गेजेरजों जों बेफोरखौ समाधान खालामनो हायो आरो आयेनखौ आखायाव लानाया जोबोद माने गोरोन्थि। बियो माने आयेनखौ आखायाव लानाया जोबोद गोरोन्थि जायो आरोना। थ' बेनिखायनो आं खावलायो, जाहाथे माखासे जेंनाफोर जायोबा, बेबायदि माने अलखद फैयोब्ला, खैफोद फैयोब्ला माने सावरायनायनि गेजेरजों बेफोरखौ समाधान खालामनो नाजानाया जोबोद मोजां आरो साबसिन लामा होननानै जोङो सानना लानो हायो आरोना। थ' बे समाव दा जोङो जोबोद बाख्नायथावना, जोङो नैबे भिडिअनि क्लिप्सखौ नुनानै खोब माने जों गोजोननाय मोन्दों। माने खोब मोजाङै बुजायनायखौ जोङो नुनो मोन्दों आरोना रायजो राजा नोंथांमोन। नाथाय माने अकस्मात माने बेबायदि गाग्लोबनायासो खोब दुखुनांथावना होननानै जोङो साननानै लानो हायो रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव जोंहा मानाव गेदेर बिटिसिनि मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि सार बिथांनि खुगानिफ्राय जोङो
माखासे बाथ्राखौ जोङो खोनानो लुबैयो माने जाय खोनानो लुबैनाय बाथ्राफोरखौ बिथांखौ जोङो बुंनाय नुनो मोना। थ' माने बिथाङा जेब्लानो बेबायदि माने गिदिर गिदिर माने बिटिआरनि सिङाव बड'लेण्डनि सिङाव इन्सिडेन्ट जायो अब्ला बिथाङा खालि पावार गैया गोहो गैया पावार गैया नैबेखौ जोङो बुंनायखौ नुनो मोनो। पावारनि गोनांथि गैया माने जाय बाथ्राखौ बुंबोला रायजो राजाफोरा जाम्बा जाम्बिफोरा माने गोरलैयैनो मानिनानै सोलियो माखासे नेमखान्थिखौ मानिनानै सोलियो नैबेफोर बाथ्राखौसो बुंनांगौ। माने जिथुनाखि नोंथाङाथ' जाथायखौनो एकदम रोखा रोखा पिक्सारखौ नुखाजोब्बाय जाथाया माबायदि जादोंमोन आरो जुदि इनकुवायरि खालामनायनि मुङाव गोहो गैया पावार गैया नैबेफोरबायदि माने बाथ्राफोरा खोब माने जोबोद रेजें माने जेबो माने सिरियास गैयै बायदिखौ जों नुना मोनो आरोना। थ' बेबायदिया जाया जाहाथे बे मोनबा जिल्ला माने बड'लेण्डनि सासे नेता सासे राजाफोर बायदिनि रावफोरा माने एसे बानजायनाय बुजायनाय बेबायदिया हामा बेबायदि खालामनो हामा बेबायदिया जाथावा नैबेफोरबायदि माने जायखौ जोङो जायखौ समाजा गनायनो हाया जायखौ समाजा मानिनानै लानो हाया बेबायदि माने गाग्लोबनाय माबा मोनसे फिसा जाथाय जाबानो अबेबा गाग्लोबनाय थ' बेबायदिफ्रा मोजां नङा। थारमाने बानजायनाय माखासे रावफोरा थायोब्ला खोब गोजोनो आरो बे सादारन रायजो राजा पाब्लिकफ्राबो मानिनानै सोलिगोन बेखौ आसा खालामदों आरो। थ' बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जोंहा मानाव गेदेर दावराव देख्रेब सार बिथाङाबो प्रेस मिटनि गेजेरजों माखासे गोबां बाथ्रा फोरमायदों बुंथिदों। थ' नोंथांमोना दा मानाव गेदेर बे दावराव देख्रेब सार बिथाङा जाय बाथ्राफोरखौ बुंदों बुंथिदों बे बाथ्राखौ जुदि जोंनि बिटिसिनि गाहाय चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बेबायदि जुदि बुंनायमोनब्ला बुजायनायमोनब्ला खोब माने गनायथावना जागौमोन। थ' बेबायदिनो दिनै जोङो दि गोहो गैया आरो पावार गैया होननानै बुङोब्ला थारैनो बिटिसिया गोबां दुरबल जालांबाय नामा गोबां लोरबां जाबाय नामा थ' बेखौ जोङो साननानै लानो गोनां बायध' जायो मानोना पावार फांसनफोरा गैमारला नामा। मोनसे समाव थांनाय 5 बोसोराव UPPL सरकारखौ जिथुनाखि 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो हरफिनजोब्बाय होननानै बिटिसिखौ फाननानै जाबाय होननानै गोबां क्रिटिसाइज आरो सोंखारिनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। नाथाय दिनै पावार गैया बिटिसियाव पावार गैया बिटिसिया गोहो गैया होननायखौ जोङो खोनायोब्ला थारैनो पावारा जोबमारबाय नामा बिटिसियाव बिटिसिनि गोहो आरो पावारा जोबमारबाय नामा जों बेखौसो साननानै लानो हायो आरोना रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों।